गोदान बर' गोरोबथा खालामनायनि मुङाव जायफोरनाखि दिनैहाय गोदान दिल्लीनि हादोरनि केपिटेल बेवहाय जमा जाफैदों दिनै राजघाटआव जों आर'ज गाबनायनि थाखाय ज' जाफैदों बिथांमोन गासिनोबो गोथार फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय आरो बेवहाय एनडिपि प्रग्रेसिभ दुलाराय बर' फरायसा आफाद टिजिए सिपिएम इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बाहाय ज' जानानै दंफायो बिथांमोननोबो आंनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय जाय एकर्डखौ खालामनो थांगासिनो दं बेनि सोमोन्दै फंनैसो बाथ्रा नोंथांमोना अलरेडि खोनाबाय दा आं गेजेराव मोनसेल' बाथ्रा बुंनो सानो जे एकर्डआ मोनसे ब्रड बेसनि एग्रिमेन्ट आरो एकर्डआवनो गासैबो जोबनानै थाङा एकर्डसिम मोनसे कमिटमेन्ट थायो एन्ड आफ्टार एकर्ड मोनसे कमिटमेन्ट थायो दा आफ्टार एकर्डनि जि कमिटमेन्ट बे बयनिफ्रायबो देरसिन कमिटमेन्ट बे कमिटमेन्टखौ लाखिनो हायाबा जोङो खुनु एकर्ड खालामनानै जेबो मोनफुंनोबो हानाय नङा एबा आन्दलन खालामबाय थानानैबो जों जेबो मोनफुंनो हानाय मोनसे हारिया आन्दलननि नामाव आन्दलन खालामबाय थानानैबो जौगानोबो हाया आरो रैखाथिबो मोननो हाया दा बे खारनाव दिनैहाय मोनसे टाइम सिचुवेसनखौ नायनानै गोरोबथा खालामनो ओंखारदों आरो बे आफ्टार एकर्डनि जि कमिटमेन्ट बे कमिटमेन्टआ जुदि जोंना गोख्रों जायोबा सिमायाबो जानानै थांगोन गासैबो जानानै थांगोन आरो जोंनि मोननांगौ अधिकारखौबो जोङो मोनबाय थागोन आरो उननि सोमावसारनायफोरखौ जोङो राजनैतिक भाबैनो मोनसे सोमावसारनायनि हाबाफारिखौ लानानै थांगोन दा गाबोन एकर्ड जानाय लोगो दिनै एकर्ड जानाय लोगो लोगो आन्दलना जोब्बाय बेबायदि बुंनो नाजानाय जादों नंगौ मोनसे रोखोमनि आन्दलना जोब्बाय नाथाय एकर्ड इमप्लिमेन्टेसनाबो मोनसे मुभमेन्ट आरो बेखौ मुभमेन्ट बादि लांनांगोन स्पिरिटआ जायफ्रा एकर्ड खालामगोन गाबोन इलेक्सन देरहागोन पावाराव फैगोन बिसियावबो जुदि बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायखौ मोनसे मुभमेन्ट स्पिरिटजों लांनो हायाबा पावार पलिटिक्सल' खालामलांबाय थायोबा एकर्ड इमप्लिमेन्टेसनाबो जानाय नङा दा ओंखायनो बेयो मोनसे निउ फेज अफ मुभमेन्ट ओंखायनो बेखौ ब्रड बेसआव बयबो नाजावलायलायनो दिनै जों रंजा खुसियैनो मोनसे गोरोबथा खालामनानै थांनांगौ आरो रायजो राजानो मोनसे मेसेजखौ हैनांगौ जे जों जि गोरोबथाखौ खालामदों बे जोंनि इयुन दानायाव जोंनो गोबां बाथ्रा गोबां बिथिंखौ होफैबाय आरो जों बेखौ जाफुंहोनायनि थाखाय ज' ज' खामानि मावनांगौ बे मेसेजखौ जोङो खुसियैनो दैलायनो हानांगोन आं बेखिनिखौनो बुंनानै बयनोबो गोथार फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय।